ঘরে ঘরে ত্রিরঙ্গ পতাকা, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, ঘরে ঘরে ত্রিরঙ্গ পতাকা, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा। উজালা হোক ভোলা জননিয়ায় প্রাণরে আপন ঠাই। জাগো জিলিকা মোরেই দেশ জগতত পাবলে নাই। बे मेडियानि माने माबा थ्रुयै जाहाथे बयखौबो जोंनि सारा बिटिआरनि जोंनि गासिबो रायजो राजाया जाहाथे बै भारतनि गिबि मन्त्रि बिथांनि लुगैनाय बायदि बयबो जाहाथे हेफाजाब होयो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायनानै आं सासे खालिंदुवार बिहाबनि MCLA बयखौबो खावलायनानै आङो बै दिनै बे खोन्थाखौ आङो दिनै बे नोंथांनि मेडियानि थ्रुयै आं खावलायनो थाबाय। गोजोन्थों। दिनै जोङो भारत सरकारनि जि घर घर तिरंगा बे प्रग्रामखौ जों भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा ब्लकआव खालायदो। दा बे हिसाबै जों दिनैनि समाव खालिंदुवार ब्लक कमिटियाव जिल्लानि नेतृत्व लानाय हिसाबै आंनि जि आफादगिरि हिसाबै बेयाव गोलैदो। आंनि नेतृत्वआव दिनै खालिंदुवारनि प्रत्येकटु प्राइमारिनि गिदिंनानै खालिंदुवार एलेकायावनो खालिंदुवारनि जिथु बाइक रेलि बे जागोन। बे बाइक रेलिनि गेजेरजों जिहेतु इन्डिपेन्डेन्ट डेज 75 इन्डिपेन्डेन्ट डेज बेयावहाय रायजोनि बा इन्डियानि सिटिजेनफोरखौ मा होननानै फोरमायनो नागिरदों? जे भारतबर्ष स्वाधीन जानाया दिनै 75 बोसोर जाबाय। बयबो सरासनस्रायै माने 15 आगस्टखौ मानिबाय थाबोदों आरो देग्लाय जोङो बयबो रायजो राजाया जाहाथे गोसोखांनानै 15 आगस्टखौ मानिनो हायो। बिनि थाखायनो जों जे स्वाधीन हिसाबै जोंहाबो मोनसे नेरसोन दं, जातीय पताका दं। बे पताकाखौ बयबो गामिनि सहरनि बयबो नागरिका बिरहोनायनि लोगोसे गोसोआव जाहाथे माने गोसोखांनानै खुंनाया माने जाफुंसार जायो होननानै जिहेतु बुंनाय जादों। दा बेनिखायनो जों UPPL दोलोआबो जोंनि UPPL परियालनि लोगोसे बिभिन्न जनगोष्ठीनि जाति जनगोष्ठीखौ जाहाथे जोंनि तिरंगानि थाखाय गोसोखाङो आरो 15 आगस्ट फालिनाया जाहाथे गाजा गोमजायै जायो बे उद्देश्यखौ लानानैनो जों UPPL दोलोनिफ्राय घर घर तिरंगाखौ जों रायजोनि खाथियाव लांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै जोङो भारत सरकारनि जि घर घर तिरंगा बे प्रग्रामखौ जों भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा ब्लकआव खालायदो। दा बे हिसाबै जों दिनैनि समाव खालिंदुवार ब्लक कमिटियाव जिल्लानि नेतृत्व लानाय हिसाबै आंनि जि आफादगिरि हिसाबै बेयाव गोलैदो। आंनि नेतृत्वआव दिनै खालिंदुवारनि प्रत्येकटु प्राइमारिनि गिदिंनानै खालिंदुवार एलेकायावनो खालिंदुवारनि जिथु बाइक रेलि बे जागोन।